औ देरहासारना आंखौ नागिरनानै फैनायनो फैनो थोन गवायावहाय बिदि जायो ओमफ्राय मानो बिदि रायनांगौ गासिबो जों खृष्टान मानसि दा फादार सिस्टारबा होनना सानना नाय नोङो बेंलाय गासिबो मालाय हारि गोजाजोब हो जों गासिबो मानसि मानियानो जों एखेजोब सानना नायला जों खृष्टाननि फिसा गासिनोबो मिथिबाय बेंलाय हो हारसा बर' मानो सायख'नांगौ गासैबो इसोर दानाय मानसिजोब जोङो हो बुजिनांगौसै जोङो बर'फ्रा गोसो बर'नि मेलेमा चेन्ज जानांगौसै गासैबो हारि मानियानो एखेजोब दा जों नै बोजोंनिफ्राय बोजोंबो मालाय जायगायावहाय जों मावनानै जाफैयो बेसेबां जों मिलायनानैहाय हो जोंनि दा बेहायनि मानसिफ्रा जों जोंनि बर' गामियावहाय मावना जाहैनो हागोन नामा हो फन हरनानै रायज्लायगोनसो होनदोंमोन इयो रायलाय ओमफ्राय आंखौ बिदि खुदथा सैमा मा होननानैहाय बुंबाय नोंखौ सौग्रावला नोंखौ नागिरनानै थांगोन गवायावहाय गवायावथ' होनाखै नोंखौ नागिरनानै थांगोन मागोन होननानैहाय बुंहरलायदों आंखौहाय बे हिनजावा बिहारि हौवा लादों सानना नाय बेंलायनि दा बर'नावबो मोजां गैया हारसानावबो मोजां गैया मोजांबो गाज्रिबो सब जाथियावनो दंखायो सोब जाथियावनो नंगौ नाङा माबा बेंलाय दा नोंसोरो बेंगलरावहाय थादों बेंगलराव गासिबो गाज्रि नोजोबा इसोरबा गासिबो मोजां नोजोब मा नंगौ नाङा ओमफ्राय बिदि इउटुबफ्रावहाय बिदि दस्रा हारि लानाय मा लानाय बिदिफ्रावबो मा नोङो रायबाय थायो ओमफ्राय गावबा गाव लाइफ गावबा गाव जिन्दागि बे हिनजावा दा एबसु अफिसाव थांबाय माबा हैबाय बे बर' हौवा लादोंमोन हिनजाव गोदाय जाहैदोंमोन बहायबो सुख मोनाखै दा बिहारि हौवा लाबाय बिहारि हौवायावहायबो बिदिनो एखन सासे मानसिया बेबायदिनो बिराद दुस्थ' थायो नाम्बार हरलाय आं दा रायज्लायहरगोन होननायखाय हरदोंमोन आं दा फन हरना रायलायहरलानो जायोना ओमफ्राय मोजां माबालाय जायो बेबो दा खृष्टान मानसि ना बेपटिस्ट मानसि बेबो दा नोंबो खृष्टान मानसि बेंलाय नोंबो केथलिक नोंसिनि फादार सिस्टारफ्रा साबसे मानसिया बर' दङ गासिनो दस्रा हारिजोबना फादार सिस्टारफ्रा बिसोरो गासिनो गाज्रि जोबसै फादार सिस्टारफ्रा बिदिनो जादा नोंसिनि साननाया बिराद सट दे बेंलाय सोलायनांगौ नोंसोरो बिदेशआव बेरायनानैहाय गोसोफ्रा गुवार जानांगौ नोंसिनि साननायफ्रा गुवार जानांगौ गासैबो इसोर सोरजिनायनि गोजा बिगुर गोजायानो जा बिगुर गोसोमानो जा गासैबो इसोर सोरजिनायनि बिदि मालायखौहाय बिदि आसि थुनानै बिदि जाथिया मोजाङा बिदि जाथिया मोजाङा गासैनिबो जाथियाव थाखायो मा नङा लानांगौ बे बिहारि हौवाफ्राबो मिथिखागौना ओरैनो मिन्थिजोबखागौ जोङो आसामावहाय बे बिहारि मेरला दङ बिसोरो बिदिनो सम्पति नांगौ बिसोरनोहाय मानो लानांगौ बेफोरखौलाय जों दा नै गोजान जायगायावहाय जों मालाय हारिजोंहाय जानानै आंदि बे बर' हौवायानो आंनि लाइफखौ बोर बारखांबाय होमब्ला बर' हौवाया बिदि खालामोब्ला आंबो दा हारसा हौवा लानानै जानाङा मोना बर' हौवाफ्रा रावबो लायाखैमोन हारसा लानांबाय होमब्ला बिदि रानथा फोनथा थानांगौमोन आरो जोङो बर' हौवाफ्रा माथो मालायजों बर'ना जाना लाया हारसाफोर लायदिफोरखौ जेबोआनो सानाना हारसाफ्रा बर' सिनजाजोंहाय जोंबो रायजो जानो गोसोमोन बेंलाय मा खालामो बर'आ बिराद गाज्रि गोसोआनो बर' बिदि लानो होननानै सानै गोसो थोबाय सानै आवलायबाय बेबो प्रेगनेन्ट जाबाय आंबो प्रेगनेन्ट जाबाय होमब्ला मा खालामनांगौ बेलाय नोंसिनिसो खोथा जाहैबाय ओमफ्राय जेनेबा जोंखौ रायदों नालाय मालाय हारि लानायनि मालाय हारि लादों होनना रायदों नालाय इयो दस्रा जाथि लादों होननानैहाय बन्द' खालामनांगौ मा खालामनांगौ मालाय हारि लानायखौ होननानैहाय लाथों गावबा गाव लाइफ माथो जाखो संसारावहाय सोरबा मोजाङै जिउ खांलाङो सोरबा खस्थ'यै माबायो गावबा गाव लाइफ जाहैबाय बिदि सिदा डाइरेक्ट बखिनाङा दा फरायनायनि मानसिबावसो ओमफ्राय रायलायनायफ्रालाय माथो पइन्ट गोनां रायलायो बेलाय पलिटिक्सनि रायलायो थिग नाथाय हारिनि बेलायावहाय हारिखौ बासायनांगौआ सोर बासायो बेखौ साननांगौ जायोना जोंबो हारिखौ बासायनांगौ दे बासायबा बर' हौवाफ्रा मानो दस्रा हारि लायो होमब्ला बर' हौवाफ्रा मानो दस्रा हारि लायो बेफोरखौ माथो बुंनो रोङा नोंसोरलाय हिनजावफ्राखौसो बांसिन नुनानै दं माथो दानि दिनावलाय नुनाय हनै ओंखायसो प्रमदनि माथो हिनजावानो मालाय हारिसोलाय प्रमदजों बिसिनि मिनिस्टारानो प्रमदजोंलाय माथो लेना देना मालाय हारि लानायफोरखौ नोंसोर बिदि रायबाय थायो इउटुबफ्राव माफ्रावनो मोजां हगारना नोंसोरो मा रायबाय थायो मालाय हारिनाव मा बासायनाय साबसे मानसिखौ बासायनो हागोन नोंसोरलाय एफाबां बर' दङ जैया मैया दंफैयो दा बेंगालरफ्रावबो फिसा फिसौ लानानैहाय दस्रा हारिफोरजों लानायखौ बिदि रायबाय थायो गासिबो जानावनो दंजोबखायोना दस्रा हारिफोरजों लालायनाय मालाय जोंनि बर'ल' गैयाना दस्रा हारिफ्राबो मेरला लालायो बर' हिनजावफ्रानो बिदि सानो नालाय माथो बुंबावनाय जोंलाय मारै बर' हिनजावफ्रानो बिदि सानोब्लालाय माथो बुंबावनाय जोंलाय बर' हिनजावफ्रा लानायमोन माने बर' हौवा लानायमोन नों लानायमोन आंखौहाय माने बर' हिनजावफ्रानो हारिखौ फोजोबनो नाजागासिनो दंखायो माथो नै बियो नुसै देग्लायनो बर' हिनजावफ्रा हाजार दङ होजोङो हाजार बुरैना दङ माहाय फोजोबनांगौ जालायखो बर' हिनजावफ्रालाय नोंनिबो साननायानो सथहाय बेंलाय नोंनिबो साननायानो बिराद मिस्टेक साननाय सथ मायने नोंसिनि बुजिनायखौ आं एसे गोरोन्थि नुहुरो गोरोन्थि नङा नोंसिनि बुजिनाया गोरोन्थि बेंलाय नोंसिनि बुजिनाया गोरोन्थि नोंसोर दाबो संसार दुनिया बेरायलाबो नोंसिनि गोसोआ गुवार जायाखै दाबो मिथिबाय गुवार मानसिजोंहाय जानानै माबायदि अनलायनानै दङ मिलायना थानांगौ नोंसोरसो जायाखै मा नोंसोरसो हारिखौ नोजोर होआखै
मा नोजोर होआखै हारिखौहाय बे हारिया बर' हारियानोथ' जोंनि लाइमोनखौ बर' बाखोना ओंखायनो जों मालाय हारिखौ लानांगौ गोनां जादों दा घन्टा दे जागोन दे दि इउटुबावहाय ओरै खुथिंसो हगारबावनो नागिरदों आरो नोङो हारिखौ एफाराब नेवसिबायब्लालाय आं गाबोन होनानै माने हारिखौलाय होगोन मा नेवसिदों बुंनो हारिखौ नेवसियाखैना जोंबो हारिखौ नेवसिनाय नेवसियाखै जायाखैब्ला मा जादों बेलाय जोंनि बर' हारियावनो बर'नि थै लानानै जोनोम मोनदों ओमफ्राय जोंनि बर' हारिखौनो नेवसिबाय सोरना नेवसिदों बर'आखौलाय नेवसियाखैलाय गथ' दिनैहाय मानो बखिबाय थाखो बेबायदि जाथि गासिनो एखेजोबसो होनदों आङो गासिनो मा मानसिफोरानो जाथि एखेजोबसो इसोर सोरजिनायनानै नोंसोर गासैखौबो हारिखौ माने जोंनि बर' हारिखौ फोजोबलांजोबनो सानदों नामाथो दे बुं दे बेसिबां हानाखि बुंनो हायो बुं नोंबो मा थिंख्लाब केरेक्टार नुदों नोंनि केरेक्टारा मोजांनिफ्रायनो बेंलाय मिथिगौ बै मा थाला